खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। फुजानि सिगां सिगां माखासे गोजोनथाव खौरां फोसावदों आसामनि मन्थ्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा फोसावदों दि फैगौ 11 अक्ट'बरनिफ्राय गोदान अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फायारिफोरनो सेंसन लेटारखौ राननानै होनाय जागोन आरो 10 नभेम्बरनिफ्राय रां होनायखौ जागायजेनगोन होननानै खोथा होदों बिथाङा। बेनि अनगायैबो थाखो 9आव फरायनाय फरायसुलिफोरनो साइकेल राननानै होनाय जागोन होननानैबो बुंथिदों आरो 16 अक्ट'बराव माइक्र' फाइनान्सआव लन लानाय आइजोफोरनो लननिफ्राय उदां जानायनि फोरमान बिलाइखौ गथायनानै होनाय जागोन होननानैबो खोथा होदों बिथाङा। बेनि अनगायैबो बे बोसोरावनो 1 लाख लाइमोनफोरखौ गावनि आथिङाव गसंनो हानाय बायदि खालामनो थाखाय सीएम आत्मनिर्भर आसाम अभियानखौ बेखेवनानै होनाय जाबाय। बेनि गेजेरजों ट्रेनिं होनाय जागोन आरो सायख'नाय जागोन होननानैबो बुंथिदों जयन्त मल्ल बर'आ बिथाङा। चिरां जिल्ला लावख्रिगुरियाव होस्रांजानाय गं 22 नखरा BPFनि मददगिरिफोरसो होननानै हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंथिनायनि हेंथायै होस्रांजानाय नखरनिफ्रा दुखु मोननाय आरो खुद्रिनायखौ फोरमायथिदों। बेयाव UPPL BPFनि खोथा गैया, दैबाना जानायनि थाखायसो बेयाव थाफैदोंमोन आरो थाफैनायफोरनि मादाव ट्रेक्टराव भट होनाय आरो BPFआव भट होनायफोरबो दं होननानै फोरमायथिदों। मानो पार्टिखौ लानानै फेरेंगाया बोखावदों होननानैबो दुखु मोननाय फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। लोगोसे बुंथिबावदों दि दैबाना जाबाय थानायनि थाखाय न' बां गैजायै जानायलाय आरो जाय फरायसालियाव रिलिफ थादोंमोन बेयावबो दैबानाजों थाजायै जानायनि थाखाय 40 बोसोर सिगांनिफ्रायनो आवग्रिनाय बे हायाव थाफैदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बेयाव खाम्फा बरगयारिनि आखाइ दं होननानै EM फेरेंगाया बुंथिनायनि सायावबो रायजो राजाफ्रा फोरमायथिदों दि बेयाव खाम्फाया जेबो सोमोन्दो गैया। दैबानानि जेंनानि थाखाय गामियैनो सावरायनानैसो बे थांखिखौ लादों। जेरावनाखि बे हायाव थांनो थाखाय UPPLनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा थिनदोंमोन, बे लेखायैसो दैजों लोमजानाय रायजो राजाफ्राबो बे हायाव थांदोंमोन होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। बेनि अनगायैबो अजद होबावदों दि होस्रांनो थाखाय फैनाय समावबो हाग्रा बिफाननि मावथिफोरा लामानिफ्रायनो सानै सुबुंखौ हमनानै लानानै थांदों, नाथाय रां मोनजाखांनायनि उनाव एंगार हरफिनदों। रां मोननायनि उनावसो रुनिकाटा फरेस्ट अफिसनिफ्राय हमजानाय सानैखौ मोनबोनो हादों आरो रांखौ गामिनि गावबुरानि गेजेरजों होनाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफ्रा दैबानाजों भुगिनो गोनां जानानै रिलिफआव थानाय समावबो रिलिफनि थाखाय सौफैनाय 95,000 रांखौ गासैबो नखरा मोनजोबनो हायाखै। गं 15सो नखरनि रांखौ मेम्बारा गावसिनि नखरनि सुबुंफोरनि मुङाव दिहुननानै लाजोबदों होननानैबो अजद होयो रायजो राजाफ्रा। रुपहि प्राइमारि आबोबनि बानजायनायाव मैयानि सानाव समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों हानजा सुरनाय हाबाफारि लादों। आबोब, साहित्य सभा, बाथौ, एबसु आरो ओनसोलनि मेलेमजिबिफोर जयैनो सावरायनानै मोनसे जइन्ट कमिटि दादोंमोन। मुङा रुपहि आन्सलिक एन्टि ससियेल एक्टिभिटिस मनिटरिं कमिटि। बे कमिटिनि गेजेरजों ओनसोलनि थासारिया जेरैबायदि गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनो हमदों बेनि सायाव नोजोर लाखिनाय जागोन, जेरै उन्दै बैसोआव जुलि जानाय, ड्राग्स, गान्जा बाहायनाय, उन्दै गथ'साफोरा बाइक सालायनाय, जुवा खेला, थिर गावनाय बायदि गेलेनायनि अनगायैबो जुलि जाखानाय हौवा बा हिन्जावा गुबुन हौवा बा हिन्जावजों खारनाय, उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा चाइल्ड क्राइम खालामनाय बायदिनि सायाव नोजोर होनाय जागोन आरो बेफोरनि हेंथा आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो गामि गामि थांनानै प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिनाव थांनानैबो समाज बेरेखा हाबानि सायाव सांग्रांथि हैगोन आरो आयेननि सोमोन्दै मिथिहोहैगोन होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। चिरां जिल्ला लावख्रिगुरियाव होस्रांजानाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदों बनसुनिफ्रायबो। एम रन्जित बसुमतारी बिथाङा खेबसे नङा खेबनै नङा गोबां बर'फोरखौ गावनि हानिफ्रायनो होस्रांगासिनो दं। बेनि अनगायैबो आयेन बेरेखा दंफां लायनायनि मुङाव आरो आयेन बेरेखा सिखार खालामनायनि मुङाव बर' सुबुंफोरखौ गावथारगासिनो दं होननानै अजद होदों बनसुनिफ्राय। जेरावनाखि गुबुन हारिनि सुबुंफोराबो आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै दं, बिसोरखौ मानो होखाराखै आरो गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय BTSनि 4 लाख बिघा हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय बिथोन फैनायनि उनावबो मानो होखाराखै होननानै फेरेंगानिसिम सोंथि खालामो बनसुनिफ्राय आरो गोहो दंब्ला होखार होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बुंथिबावदि बिटिआर गोरोबथानि 3 बोसोर उनावबो दिनैसिम रन्जन दैमारिजों लोगोसे NDBफोरा जोबथेसालियावनो दङ। एम बाथाखौबो 2014 मायथाइनि NIA केसआव जोबनानै दोनबाय। बिथांमोनहा दिनैसिम उदां जायाखै। बिथाङा गावनि मानसिखौ उदां खालामनो हायाखै। फेरेंगानाव जुदि बर'नि थै दंब्ला मानो बेनि सायाव राव होआखै होननानै बुंथियो आरो
उल्थायै गावनि मानसिफोरखौसो होस्रांगासिनो दं होननानैबो बुंथियो बनसुनिफ्राय। बेनि अनगायैबो होस्रांजानाय बर'फोरा BPFनि होननानै बुंनाय रावा लाजिथाव आरो मुगैथाव आरो बेबायदि सोद्रोम गैयै सुबुङा रायजो राजाफोरनि दैदेनगिरि जायोब्ला रायजो राजानि गोबां खहा जागोन होननानैबो बुंथियो बनसुआ। लोगोसे रायजो राजानि थाखाय समायखिरा लानानै EMनि बिबान लानाय दैदेनगिरिया संबिजिरनि हेंथा थांनानै गावनि ट्राइबेल सुबुंखौनो होस्रांनाया जोबोद दुखुनांथाव। मानोना 1967 मायथाइनिफ्रायनो बर'फ्रा हा-हुनि मोनथायनि थाखाय सोमावसारबोदोंमोन आरो 2003 मायथाइनि BTC गोरोबथानि 6 शेड्युलनि गेजेरजों ट्राइबेलफोरा हा-हु, राव हारिमु आरो राजखान्थिनि मोनथायखौ मोननो हादोंमोन। नाथाय बेनि उनावबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरानो बर'फोरखौ गावनि हानिफ्रायनो होस्रांनाया बेनिफ्राय लाजिनांथावसिन जानो हाया आरो बिथांमोनखौ जारिमिना निमाहा होनाय नङा होननानैबो बुंथियो बनसुनिफ्राय। लोगोसे बुंथिबावोदि लावख्रिगुरिनि गं 2 बर' नखरखौ होस्रांनायनि अनगायैबो बेनि सिगांबो बिथांमोनहा रायजो राजाफोरा बे हायाव बेसर आरो सिबिं गायदोंमोन। बेखौ फेरेंगाया मानसि दैथायहरनानै ट्रेक्टर लानानै एवग्लुंहोदों। जानो हागौ बे गुवार लांदां हाखौ फेरेंगाया गावसो लानो सानदों होननानैबो अजद होयो बनसुनिफ्राय। चाइनानि हांजौआव जागासिनो दङ एशियान गेम्स 2023, जेराव भारतआ दासिम 2 सनानि मेडेल, 3 सिलभार मेडेल आरो 6 ब्रन्ज मेडेल गासै 11 मेडेल मोननो हाबाय। मैयानि सानाव भारतनि आइजोफोरनि क्रिकेट हानजाया जारिमिन सोरजिदों। एशियान गेम्सआव गिबि खेबनि थाखाय भारतनि आइजोफोरनि क्रिकेट हानजाया सनानि मेडेल देरहासारनो हादों। श्रीलंका आरो भारतनि आइजोफोरनि गेजेराव जादोंमोन क्रिकेट गेलेनाया, जेराव भारतनि आइजोफोरनि हानजाया 19 रानजों श्रीलंकाखौ फेजेननानै देरहासारनो हादों आरो मोनसे जारिमिन सोरजिदों। आइजोफोरनि क्रिकेट हानजाया देरहासारनानै सनानि मेडेल मोननो हानायनि अनगायैबो भारतनि 10 मिटार मेन्स एयार राइफल गावनायावबो सनानि मेडेल देरहासारनो हादों। बेफोरनि अनगायैबो शूटार आरो रवारफोराबो ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। फोरमायथिनो गोनांदि एयार राइफल गावनानै सनानि मेडेल देरहासारनो हानाय 3 गेलेगिरिफोरनि मुङा फारियै रुद्रांश बाला साहेब पाटिल, ऐश्वर्या प्रताप सिंह तोमार आरो दिव्यांश सिंह पनवार। फोरमायथिनो गोनांदि चाइनायाव जानाय एशियान गेम्स 2023 नि गेजेराव चाइना हादरानो दासिम बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासारनो हाबाय, गासै मोन 69 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि उनाव दङ रिपाब्लिक अफ करिया, गासै 33 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 10 सनानि मेडेल, 10 सिलभार मेडेल आरो 13 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ जापान, गासै 21 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 5 सनानि मेडेल, 14 सिलभार मेडेल आरो 12 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ उजबेकिस्तान, गासै 14 मेडेल देरहासारनो हाबाय। 14 नि मादाव 4 सनानि मेडेल, 4 सिलभार मेडेल आरो 6 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ हंकं चाइना, गासै 14 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 3 सनानि मेडेल, 4 सिलभार मेडेल आरो 7 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव भारतआ गासै 11 मेडेल देरहासारनो हाबाय। आसामनि माखासे ओनसोलफ्राव गोबां बारहुंखा बारनायजों गोबां खहा जालांदों। आसामनि गलाघाट जिल्लानि सर'फोथाराव गिख्रंथाव बारहुंखा, माखासे गामिफोर जेरै गन्दखराइ गामि आरो माखासे खाथि खालानि गामिफोराव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों गिदिर गिदिर दंफां लाइफांफोरा गुबुदों आरो गिदिर गिदिर दंफां लाइफांफोरा न' बां आरो लामा सामाफोराव होसिनदों, जायनि थाखाय लामा सामाफोराबो बन्द जानानै थानो गोनां जादों। बेनि अनगायैबो बारहुंखा बारनायजों गोबां जायगायावनो मोब्लिब खुन्थियाफोरा गुबुदों, जायनि थाखाय ओनसोलाव गोलाव समनि थाखाय मोब्लिब गैयै थासारिबो जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला हरखाबै फैनाय बारहुंखाजों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा खुनुरुखुमै गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। बेबायदिनो गलाघाट जिल्लानि सर'फोथार ओनसोलनि गोबां गामिफोराव थानाय थागिबिफोरा हाराहास्ति जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। जेबो नटिस हरालासे फेरेंगानि हानजाया थोंजोङै फैनानै लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरनि न' बांनि थिंखौ दानस्रिफैदों। रायजो राजाफोरनि न'आव थानाय मुवा बेसादफोरखौ खहा खालामफैदों आरो लावख्रिगुरि गामिनि आइ आफा गथ' गथायनि मेगनाव जि मोदै बोहैहोदों, बेनि खिथेरखौ लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफ्रा लागोन होननानै बुंथियो कास्टम बसुमतारिया। हाग्रा बिफानजों होस्रांजानाय लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरनि दुखुनि समाव खौरां लाहैदों BPFनि हानजाया। बिथांमोनहा फोरमायथिदों दि फरेस्ट डिलार्स एक्टआ ना BPF ना UPPL जेबो फारागथि खालामा। फेरेंगाया बे हायाव जेसेबां मोनथाय दङ, लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफ्राबो एखे समानैनो मोनथाय दङ आरो बे फेरेंगानि हा नङा, रायजो राजाफोरनिसो हा होननानै बुंथियो बिथाङा बुंथिबावदि फेरेंगा जोनोम जानायनि सिगांनो बे हायाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आबाद मावनानै जाबोदों। नाथाय बिथाङा बबे साहसजों आरो बबे जुक्तिजों
BPF जानायनि थाखाय होखारदों होननानै बुंखो होननानै सोंथि खालामो आरो दिनैनि समाव लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरखौ इनाय भाबै गावनि हानिफ्रायनो होखारदों जायनि थाखाय उन्दै उन्दै फरायफुबाय थानाय फरायसाफ्रा उन्दुनो थाखाय न' बां गैजायै जादों आरो जाया लोङालासे थानो गोनां जादों आरो बेबायदि थासारिया UPPL सोरखारनि समावनो जानो मोन्दों जायनि खिथेरखौ लाफिनगोन लावख्रिगुरिनि रायजो राजाफ्रा होननानै बुंथियो कास्टम बसुमतारी बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदि जाय बिथांमोनहा UPPL सोरखारखौ सालायगासिनो दङ बिथांमोनहा बे बर' हारिखौ लानानैनो डिभाइड आसाम 50-50 होननानै बड'लेण्ड दाबि खालामदोंमोन आरो दिनैनि समाव गावनि बर' हारिनि सुबुंखौनो गिबिसिन टारगेट खालामनानै होस्रांनाया लासिंसिं होननानै बुंथि बिथाङा बेराफारसेथिं BPFनि फारसेनिफ्राय जि खालामनो हायो बेखौ खालामनानै होगोन होननानैबो रायजो राजाफोरनो खोथा होयो BPF दोलोनिफ्राय चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिजनीनि बागुरुम्बा TVS श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों मटरसाइकेल बा स्कुटि बायनो मिजिंथिनाय बिथांमोननि थाखाय फुजानि स्पेशल अफार फोसावदों मेगालन मेला खुंनो आखायाव लादों बागुरुम्बा TVS श'रुमा नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटि बायोबा खम रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटियाव फुल टेंकि थावजों लोगोसे गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन आरोबाव मोनसे खोथाखौ नोंथांनो मिथिहोनाया गाहाम नोंथाङा जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ बागुरुम्बा TVS श'रुमावबो सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन अब्ला नोंथाङा बांद्राय सानबाय थानो नांला गोख्रैनो बिजनीनि बागुरुम्बा TVS श'रुमनिफ्राय गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'सिम लानानै फैनो हागोन नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 7000132259 नङाबा 8638131734 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों